जोब्बा लास्टआव देखायसै अखायासै जि मोजां जाना होखाबाय बारा जि मोजां थान्दा थान्दै बार खोलो खोलो मोजां बार खोलो खोलो फाइनालि नै हाजोब्बायमोन दिनाबो जा मोजां जानानै होखाबाय दा फुङाव नायफैबाय आङो दै होनांला आरो अखा हानानै मोनायावहाय मोजां जाबाय नै दा मैया मोनायाव हादों बेलासियावहाय मैयाथ' अखा गैया आराम जाना होदों दिना नङाबाथ' अखा हाबा गैलामोन आरोना जि गुवार नुखाबाय होखांनानै मास मोनसे दोननांगौनो आरो गोजौआव मोनसे दंबावो सात दालाय गेजेरावसो थागोन नालाय गोजौआव मोनसे थाबावगोन सात दालाय गाहायाव गारि दोनग्रा खालामसै